आंथ' रान्दि मानसि दा आंखौ अनहोनायनि बिराद धन्यबाद जाथोंसै बिसा बोर मोनजाथों इसोरनि अननायाव देरसिनाव देरसिन जालांथों मा मोनखो मा हरखो सोर बिलाइ हरबाय दानो मा दं बेयाव मा मोनखो दखना खमबल बोर मोनजाथों जोंबादि गोरिब रान्दि मानसिखौ फिसा हौवाबो गैबावा आङो नङाबा फरायसालिनि मोननाय गंसेल' इन्जुरानो जिजोबबाय फिसा हौवाबो गैया बोरायाबो थैबाय गावनि आन्था सहाय मोनबाय औ गिबियाव आं नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय नैथियाव आं बेखौनो बुंनो नागिरदों दे दानि बे जानो गोनां 2022 ख्रिस्टमास दा हरनि 12टानि उननिफ्राय जों ख्रिस्टमास फालिसिगोन बे फालिनायाव जों गोबां माने अनेक मानसिफ्रा दिनै गोबां रंजानायजों जानायजों लोंनायजों खुसि जों बयबो खालामनो लुबैयो दिनै जाय मानसिफ्रा दुखुथिया हावरिया गाननो थाखाय बा जानो थाखाय माबा मोनसे बिथांमोनाव गोबां उसुबिदा आङो खोनानानै नुनानै दिनै बे आंनि फिसा जि आंनिफ्राय जि दान होदों बे दान होनाया आंनि थाखाय जथेस्थ' नङा मानो होननानै बुङोब्ला दिनै गोबां दुखुथिया मानसिफ्रा गावसिनि गोसोआव बेसेबां दुखु जायो गावसोरसो मिथियो नाथाय दिनै जोङो गोबां एसे एनै थाखा फैसा गोनां बा धोनि मानसिफ्रा माबायदि लेभेलाव जायो आरो गैयि मानसिफ्रा माबायदि अबस्थायाव थायोब्ला माबायदि जायो बेखौ जों मिथिया अब्लाबो दिनै आंबो गोदोनिफ्रायनो बेबायदि अबस्थायाव जाबोनानै दिनै बेफोरबायदि जौगाथायावदि आं जाफैबाय दिनै आंबो गोबां दुखुथिया हावरिया आरो गोबां खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरखौ आं सहाय होलांगोन आरो होबाय थागोन होननानै आं दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो बे दिनैल' नङा बियो बोसोरे जालांबाय थागोन आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो नुबाय थागोन आंनि उद्देश्यआ बेनो जे जि बे बुस्थुखौ आं दिनै होदों बे बुस्थुआ सोरखौबा लाजि फोनांनाय एबा माबा राजनितिकनि थाखाय नङा दुखुथिया हावरिफ्राबो जाहाथे रंजा खुसियै गाननानै जोमनानै बयबो बोसोराव खनसे इसोरखौ सिबिनायाव जाहाथे जों बयबो खौसे जानानै ज' जाहाथे जोङो इसोरखौ सिबिलांनो हायो बेखौ साननानै दिनै आं बे जि खमबल आरो दख'ना आरो आदिबासिफोरनो थाखाय फानसि आरो खमबल गांसे दिनै आं बेखौ होबाय बेखौ आं गावनि दुग्गानाय गोसोजों नङा गोसो खुसियै बे बुस्थुखौ होदों मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो ख्रिस्टियान हिसाबै जोङो माखासे खोथाफोरखौ जों गोसोखांब्ला बुङोब्ला जों बुंनांगौ जायो मानो होननानै बुङोब्ला उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन गाननो गैयि मानसिखौ गाननो हो आरो जानो गैयिखौ जानो हो होननाय बे बाथ्राखौ दिनै आं गोसोखांबाय थायो आरो आं मावफेराखैमोन दिनै आं दिनै बे खामानिखौ आं सुरुवात खालामनाय जाबाय आरो बेखौ बोसोरे आङो मावलांबाय थागोन आरो दिनै आङो जोंनि मादैमोन आयंमोन बाजैमोन आनैमोन गासैनिफ्रायबो दिनै आं आशीर्बाद आरो बोर लानानै बिनिफ्राय बांसिन आं खामानिखौ मावलांगोन होननानै आं जुजिलांगोन बेयो आंनि मोनसे गोसोनि साननाय आरो बे आंनि खामानि मावनायाव गोबां आंनि लोगोफोर दिनै आंजों दङ बिथांमोना बिराद खस्थ' खालामो बिथांमोना दिनै आं होनो हायाब्लाबो बिथांमोना नोंनि थांखियाल' नोंनि साननायाल' जाथों आरो जि नों होदों बेनो जोंनि थाखायबो माबा मोनसे पुरस्कार मोननाय बायदि होननानै बिथांमोना आंखौ बिराद मदद खालामो बिथांमोना आं दिनैसिमबो जेबो होनो माबा गैया बिथांमोना आंल' नङा बिथांमोनाबो आङो हानायखिनिखौ सहाय होलांफाबावो आरो धन्यबाद होबावबाय बिथांमोना जाय चेनेलखौ नायगोन बिथांमोना जाहाथे आंनि माबा मोनसे बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला जाहाथे बिथांमोना निमाहा होयो आरो सोरबाफोर बायदिया जुदि गोसो गुदुं दङब्ला जाहाथे उननि समायफ्राव जाहाथे बिथांमोनाबो बेबायदिनो खामानि मावलाङो बेखौ आं खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम ख्रिस्टमासनि समाव इसोरनाव बोर बिनो आरो रंजानो मा मेसेज हरनो सानो रायजो राजानिसिम बेनो ख्रिस्टमासआ बोसोराव खनसे
देग्लाय बे बोसोराव 2022 बे बोसोरा डिसेम्बर लास्ट बे बोसोर जोबनाय लोगो लोगो जोङो 2023 मायथाइ सफैसिगोन। बे सफैनाय लोगो लोगो जोङो निउ इयार फालिगोन आरो 2022 मायथाइखौ जोङो पालन खालामनायजों लोगोसे बिदाय खालामनायजों लोगोसे जोङो ख्रिस्टमासखौ फालियो। बे ख्रिस्टमास फालिनायनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय जोङो जोंनि थाखाय जाय बिफाया जों पापिफोरनि थाखाय गोबां पाप मावनायनि थाखाय दिनै इसोरा जोंनो गावनि सासेल' बिसा हौवाखौ दिनै दान हरबाय। बेनि थाखायनो जोनोम जानायजों लोगोसे बेखौ जोङो पालन खालामनांगौ गोनां जायो रंजा खुसि। आरो जों बे रंजानायाव जों बयहाबो गोजोननाय दं आरो बे प्रग्रामाव जों बयबो जोङो जानायजों लोंनायजों रंजानायजों गिर्जा प्रार्थना जोङो बिनायजों जों गोबां आशीर्बाद आरो जों बेबायदिनो जोङो मोननो हायो। बेखौनो आं बुंनानै आंनि বৰদিনৰ প্ৰাক মুহূৰ্তত আমাৰ এই 13 নং চিদলি সমষ্টিৰ অন্তৰ্গত বামন গাঁৱৰ আমি বহুদিন ধৰি দুখীয়া ৰাইজৰ লগত থাকি সমাজ সেৱক হিচাপত আমি কাম কৰি আছোঁ। সঁচাকৈ আজিৰ দিনত যেহেতু কালি বৰদিনৰ প্ৰাক মুহূৰ্তত আমি দুখীয়া অতি দৰিদ্ৰ লোকক আমি কম্বল তাৰ লগত লুংগি আৰু বিভিন্ন ধৰণৰ সাজপাৰ দি আমি যাতে বৰদিন যাতে তেওঁলোকে ভালদৰে পালন কৰিব পাৰে সেই স্বাৰ্থত আমি তেওঁলোকক সৰু এটা সহায় কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আজি এই যীশু চম্পামাৰী ছাৰে যিহেতু আজি প্ৰায় বহুদিন ধৰি দুখীয়া ৰাইজৰ লগত থাকি দুখীয়া ৰাইজৰ সহায় সহযোগ কৰিছে। আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে যোৱা সিদিনা বৰষুণত মানুহ থাকিব নপৰা অৱস্থা হৈছিল। সেই প্ৰাক মুহূৰ্তত সেই ঘৰৰ পৰিয়ালক তিৰপল দান কৰিছিল। আৰু ইয়াৰ সমান্তৰালভাৱে বহু মানুহ আপোনালোকে চাই আছে যোৱা 3-4 দিন আগত এটা ঘৰৰ এজন মানুহ বেমাৰী হৈছিল। বেমাৰী হোৱা মানুহক এই যীশু ছাৰে সহায় কৰিছিল। আৰু আমি আগন্তুক দিনত আমি যেহেতু এই বছৰ অতিক্ৰম কৰি আগন্তুক নতুন বছৰত আমি যাতে আৰু ভালকৈ যাতে সহায় কৰিবলৈ সক্ষম হওঁ সেই আশাৰে আজি আপোনালোকৰ সন্মুখত আজি মই এই কথা ক'লোঁ যাতে ঈশ্বৰে ভগৱানে আল্লাই যাতে আমাক যাতে ভালকৈ যাতে দুখীয়া ৰাইজক সহায় কৰিবলৈ সুবিধা দিয়ে যাতে আমিও যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ সেইখিনি আজি আপোনালোকৰ সন্মুখত ক'লোঁ।